जोंलाय मादोंथ' आरो नै वा नों थिखोनो बुंदोंलाय दहायो रोङाबा खननानै लासिंसिं हामा हामा मिथिबाय ना मा हाबा थांनो बाथाय खानायानो जाखाया दा नालाय देमलाय लायो जेथोआनो बेस्थ' नालाय खानायानो जाला आं मा खालामनांगौ नालाय खानायानो न'आव थांदों दा जनाया थांदों दा नोंनाव थां खानायबो बोनानै होआ खानाय बोनायालाय मा गोरा खोथा इलाय जाबाय दा एकदम बांद्राय माबा मोनसे बुंबा माहाबा थांनो नागिरबा खानाय खानायावनो एसां गरम जाखायो आङो बेस्थ' माने अफार होगासिनो दंनो फुजानि माजबादाव खानाय बोनायनि सोर बिकि अफार फैसानि आंनियावहा मा फैसा गैया मैया मोननाया 50 थाखाल' दं आंनावलाय फैसाया मोननाया मैयालाय बहा फैसा मोनदों आंलाय मोनाखै मारै मिथिनो खोना खानाय बोनो मारै मिथिनो नोङो अफार होदोंनो नोंनि फैसाखौ आं मैया नुखादों नोङो जायखिया मोनदों नों उन्दुलांबाथाय आं नायखोमादोंमोन आरोना ओमफ्राय लोगो लोगोनो नों फैसा मोननाय लोगो लोगोनो अफारनि खोथा आं खोनाबाय दा आंना खानायाबो जेथो जाजोब्बाय ओंखायनो थ'ना खानाय बोयैनि सोंहरलाय बिकिनाव सोंहरलाय फैसा गैया मा बुजिया नामा नोङो मा ओंखामल'सो अफार फाग्ला नङा नों बे खानाय बोनाया मा बेसेबां दाम लायो 5000 गाहाम 6000 गाहाम लायो ओंखामल' खुरनो हो नोङो खानाय देंखौनो हानना होजोबगोन आं हरनां बेलेग मोनसे नाम्बारावहा बेहा खैथा नाम्बार दङ मोननै नाम्बार दङ आरो जै खानाय बोनो मोना एकदम नोंनि जानाय लोंनायाव खानाय मुथा बख'ना होगोन रलाय फर्स खालामना सोंहरनि आङो लावदों आं बोखासंदों लावदाव दङब्रा नंगौ नङाखै बेयो हेल' ओइ बिकि नामा माबा मा फुजानि अफार सोलिगासिनो फुजानि अफार होगासिनो देग्लायबो आच्छा दा सासेया हेयार स्मुथनिं केराटिन ट्रिटमेन्ट हेयार स्पा हेयार हाइलाइट ग्ल'बल कालार आच्छा जिकुनु सार्भिसावनो अफार दं आरो दायो ओइ आंसो बुंहरदों जेडेक्स बुंहरदों आच्छा जेडेक्स औ सिनायबाय ओमफ्राय माबा मा होनना बुङो सासेयाथ' पुरा दावराव जागासिनो आरो ना दा अफार होदों होननाय खोनानायखाय माने आंनियाव बुंदों आरो बियो होमबालाय थांगासिनो दं दे औ दे औ मैया फैसा मोननायखौ जावरायसिनसो नामा नों दे नोंनि गस्ला सुनाय नोंनि ओंखाम खुरनानै होनाय नोंनि साहा माबा होना होनाय नोंनि बे रुमखौ सिबना होनाय मासाव बेसेबां जायो मिथिगौ नोङो मासाव बेसेबां जायो दा मासनि एसे खम जाबावगोनसो मिथिबाय अफार होननायखौ मा बुजियाखै नामा दा जोङो थांबाय थानोसै मा अफार सोलिदों गासिबो खालामजोबगोन आं नोंथांमोनाबो आंनि भिडिअ नायबाय था माया अफार सोलिदों नोंथांमोना नुगोन आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो दा जोङो थांबाय थानोसै बाहाय न' सिङाव बांद्राय थाबाय थाला गोसोम नुजोब्बाय थ'दोलै लोंबाय थानाङा लोंजोबदो गासिबो दा जोङो सौफैबाय जों दा हाबलांग्रोनोसै ओमफ्राय खोन्थानोसै मा दङ आरो मा जायगायाव अबेथिं फैगोन अबेथिं थांगोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन दा आङो हाबलांग्रोनोसै थिउ फैदो गिबियावनो जा हेलौ आइये खामानि सोलिगासिनो दङ नै आया खबर आं सानदों हिनजावसो puasa Tenda. Aku bawa RGDX. Adem boria, super. Sana? Bisa enggak? Bisa ada. Enjar. Delegasi dong. Powerful biji. Powerful. Powerful driver, no? No. Saya biji toh. Cenderi. बायदि मोजां ना बेस्थ'आ आं खालि बुंदोंमोन आरोना आंना खानायानो देलाय जि जेथो जाजोब्बाय होननानै ओमफ्राय बिदि बुंनायावनो बिकिनो फन हरबायानो गरमथार नामा? गरमथार
ओरैबायदि मोजां ना जोंहा बेस्थ' दा माखौसेबो दा बुंसै नोजोरसो नांगोन बांद्राय बुंबा माला गिदिर गिदिरसो होननांसिगोन सेन्देलनि लाइभआवहा दिनैसो फार्स्ट टाइम आं माने एक्चुअलि बिदि माबायाव नुदों आं दै मा होननानै बुङो बेखौ मा बुङो बेखौ खानाय बोनायखौ मा बुङोलै हेयार स्मुथनिं हेयार स्टुटिं हेयार स्मुथनिं हेयार स्मुथिं ओमफ्राय आरो हेयार स्ट्रेटनिं आच्छा दा मा खालामगासिनो एक्चुअलि आंथ' बांद्राय मिथियालै नलेज गैया बेफोरनि दायो दा आं फुननाया जाबाय केमिकेल बे हेयार स्मुथनिंनि फार्स्ट स्टेप केमिकेल खानाय गनायनि ना मानायनि बेलाय खानाय स्प्रेड जानायनि आच्छा सिल्कि आरो सफ्ट जानायनि आरो जेबो साइड इफेक्ट जाखाया दा जेबो साइड इफेक्ट गैया अके माने बिदिनो थाबाय थागोन नामा खानाया खाना फुल स्प्रेडिं जाना थागोन शाइन जागोन आच्छा माने जोंबाय थागोन आरो ना मोनायाव जोंगोन होमबाथ' टर्चनि दरखारानो गैला मोनायाव जोंनाय रेडियाम बानायनांसिगोन आरो आच्छा बे आलदा आरो ना बे आलादा जागोन दा बे माने सानदों जोंनायनि आरो ना सानदों जोंनायनि बरियानो बानाय दा जोङो खामानिखौ स्टार्ट खालामबाय थाबाय आरो बिखि सासे ओरैबायदि डायलग होबाय थायो माने बरिंआनो जाखाया आरोना माने बिदि डायलग होबासो कास्टमारफ्राबो एसे मोजां मोनोना बिदि नङाबा बारुरु मोनोना सिरि थाबा बिदि बाया आरोना डायलग मारियो मिनियो सासेया नै सिङावहा पुरा पावारफुल माने मानाबो खानायबो जागासिनो ओमफ्राय नैबेयावथ' मा दोङो नैबेलाय माबायदिखौथ' बुजिलालै आङो नैबेलाय नोंथांमोना नायना लादो हिन्जावसाफोरा जायफ्रा खानाय स्ट्रेट खालामजायो हौवासाफोराबो खालामजायो बाट आं माने खालामजाया नालाय आंहा बेफोरनि बांद्राय नलेज गैया थारमाने नैबे आरोना ओमफ्राय नैबेफोरलाय एखेसो दांलै एखे बिदों एखेसो बेलाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि बेयाव फैयोब्ला ना नै मेन टाउना ओरैजाय mazbat मेन टाउना ओरैजाय ओमफ्राय जिथु स्टेसना ओरैजाय mazbat जिथु स्टेसन ओमफ्राय माने नोंथांमोना जुदि सोरबा ढेकियाजुलि बा उदालगुरि बा नैबे साइडनिफ्राय फैयोबा mazbatआव ओंखारोब्ला नै ओमफ्राय ससे फैबानो टम बा थाबायबानो मोनफैगोन आरोना ससे थाबायनांगौ थाबायनानै ओमफ्राय नैबेनिखा आरोना डाइरेक्ट नै नुखागोन बेलाय बिउटि सेलुन बिकि मोसाहारी नैबेनो आरो बरियानो थ' नोंथांमोना डाइरेक्ट फन खालामनाबो रायज्लायहरजागोन फन नम्बरा दङ डिसक्रिपसनावहा आरो स्क्रिनावबो नुजागासिनो फन नम्बरा नोंथांमोना डाइरेक्ट फनावहा सोंहरजागोन आरो रायज्लायहरजागोन डाइरेक्ट फन खालामनानै न'निफ्राय खाफालाव होनाय सिनफोरा सोरनि बे इलाय बेस्थ'नि बांद्राय गोजा जायाखैना बेनोथ' होबाय बेखौ फ्रियाव दा थोरसि सुनायनि सिथ्ला सिबनायनि ओंखाम संनायनि बेथना बेनो खानाय बोनायानो आच्छा नोंबो अफारसो होबायब्रा अफार होबा एसे बुरजा बोख्ल'नो हागौमोन नों अफार होबायना दा एसे बारग'सिगोन ना बियो नंगौ दा लस जासिगोन माने बेथनब्रा बे आंनि सेलारिब्रा बियो सेलारि मान्थआव बेसेबां मोनो सेलारिया मान्थआव एरियाजोंसो डाइरेक्ट नैबे मोनसे मोनदों गैया मोनथारा होननो हाथारा मालिकआ प्राइभेटसो ना प्राइभेट जबसो ना सरकारि नङा नै एबार बार होदों बार गुदुं मा होनना बुंखो बार गुदुं ट्राइ खालामदों ड्राइ आंलाय सानदों ट्राइ खालामदों गाइस केमिकेलखौ सुबाय माजों सुखो स्राबजों ना माजों दैजों अके गाइस दैजों सुबाय ओमफ्राय दा नै माबा खालाम फोरानदों ना ओइ नों बिदि खालामस्लायसै सान्दुंआवहाय 1 घन्टासो जिरायना दोननो हाया मानसिखौ अट'मेटिकलि रानखागोन बे 1 घन्टा जिरायबानो सान्दुंआ एसे खम ना दिनै ना बेबो मोनसे लागाव गाइस नै बरियानो आरो नै ओरैजायबो बोगासिनो बेखौ मा होननानै बुङो बोनाय ना बुङो ना अके नै स्र' जाबायानो वा जाबाय दा ना जायाखै आरो दंबावो खामानि मुलि होबायब्रा मुलि फुनबाय केमिकेल फुनबाय मा आरो खामानि दंबावो एबार मा खामानि स्ट्रेटनिं खालामसै आंलाय जाबाय माने स्र' जानायखाय जाबाय सानोमोन आं नैखौ जायाखैना जायाखै आदा अके दे होमबालाय आवरायदो माबायदि बोगोन माबादो मा होनना बुङो मेचिनजों सिद्दा बोनो अके बो एकदम बानो जाबाय मोनब्रै सेक्सन खालामसै बेस्थ' नोंखौ मोनसे खामानि थिननोसै मा होनो आंथ' साननै बेखौ लबार खानोबो मोना लोबनोबो मोना ना
ओंखामखौ नों संनांसिगोन साननै नों मा खानायजों ओंखाम संगोन नामा नोङो नङा मैगं सायनायफ्रा बोरैबा मोनसे गलाबायबा खानाया मोनजाबा ओंखाम ओंख्रिखौ सोर सङो आंनो संखायो दा माथो मोजां खोनादों डायलगाबा दे जागोन माबा मोनसे जागोन ना सामब्राम हानो नांगोन हायाफा सोरो हायागासिनो नोंथांसो ब्लगार नुयो होनदो दे रायजोफोर नायलांबाय थादो मोजाङै एकदम उन्दुलायबाय आङो जि गोबाव दहाय आधा घन्टा बेखौ मुलि फुननायाव थाथ'नायाव गोदोनो ना Yes. आंसो फोजादों उन्दुनायखौ केम्पा गोदोर सुनानै दे लागाव नै रायजोफोर लागायजेनबाय आच्छा बिदिसो बोयो ने खानायखौ दारिखौ बोजादोंबा दारिखौ बोजानाय माने गिनायसो मोनबाय आंबो मेचिनखौ नायनानै बोरैबा खामलाबायबोला बे गुदुं जागोनलै बियो गुदुं जाया गिलुलुसो माथो आं गिलै नै जाहा बिकि बाबुआबो दारिखौ बोयो खोमा बोयो ना नै रायजोफोर एबार नायदो मारै जादों मारै जाखो पुरा स्लटनो नै खानाय एबार देन्जार जागोनथ' वा एसे खिन्था होलाय जोंलाय मादोंथ' आरो नै वा नों थिगखौनो बुंदोंलै दहायो जोंगोन होननानै माथो नायदो फाइनाल रिजाल्टआ नै पुरा साइनिं जादों ना वाव नै Shining in the sun is a little fall of one years. रोङाबा खननानै लासिंसिङै हामा मिथिबाय ना बरिया गाइस नै पुरा फाइनाल जाबाय बेयो ओमफ्राय मा आरो फैबावनांबावगोन नामा सानथामनि उनाव फैनांगोन सानथामनि उनाव हेयार वाश नोंनियाबो माथो डाक्टरनि आखलसोलै डाक्टराबो बिदिनो लिंहरो थारमाने मुलि होखानानै नंगौ सानथामनि उनाव आच्छा दाथ' कमप्लिट जाबाय सानथामाव हेयार वाश दङ सानथामाव फैथारनांगौ अके जागोन दे नायदो बास Imagine the बाहेरानै मोजां नुदो जा मोजा स्लट जाखाबाय दा दे एबार खोन्थादो एबार नोंथांमोनाथ' बांसिन आंखौ सिनायो आंनि नामा भिकि मोसाहारी बिउटि सालन फ्रम mazbat स्टेशन रड दाथ' फुजानि बहुत अफार होदों स' नोंथांमोना जायफ्रा हेयार स्ट्रेटनिं खालामगोन बा स्मुथनिं खालामगोन नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय स' माने जिडेक्स बिथाङा माने डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नाम्बारखौ बाखि बिथांमोना मिथिसिगौ आरो मा बुङो मा बुङा मा बुङो माने रोखा लारि ओरैबायदि गिदिर बेनार होना दोनखाबाय जोंहा नै बिकिया नायदो मोनफा नोंथांमोना बै स्क्रिनाव होनाय नाम्बारावहा कन्टेक्ट खालामबानो जाबाय डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामहरदो ओमफ्राय फार्स्टआव फन हरग्रोबानो जाबाय आरो ओमफ्राय फैनोसैबा दा नालाय आंथ' जि मोजां मोनखाबायलै बापरे आरो जायफोरा माने बे भिडिअखौ नायनानै माने मा होननानै बुङो फन हरनानै फैगोन नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन बाम्पार माने अफार मोनगोन नंगौ आरो बिकि नंगौ आरो नंगौ ना माने जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै फैगोन आंनि नामनिफ्राय आरो डिसकाउन्ट मोनबावगोन बा थ' नोंथांमोना माथो नेदों एकदम नायनाय लोगोनो अखानायैनो फैखादोसो आरोना फुङाव नङाबा जायगा मोननाय नङा ओमफ्राय एडभान्स फैखाबाय बरिया मोजां रिजाल्ट मोनखाबाय फुजायाव ओरैबायदि एक्ट्रेस बायदि ओरै खानाय बेरलायलायनाय बेरायखासिगोन आङो माबायदि नुदों आरो बिनानावमोन दङ जोंहा बिकिजों खामानि मावफाग्रा ओरैबायदि मोजां एकदम खानायखौ दाङै उन्दुलांनो ओंखारलायखादों आङो दा जोबोद गोजोननाय मोनदों बिकि फै खाथियाव नै बिथाङा ओरैनो लामा सामा लोगो मोनबाबो आदा होनना रायदाव दे बिकि मोसाहारी बेहा नै गोदोर मोनसे सेलन दङ आरोबाव बेनिफ्राय बेलेगाव लांबावसिगोनसो एकदम गिदिरनो
फैदो फुजानि अफार फैथार फैथार Bye. आवाज फैया